गोदान मोनसे भिडिअआव फिन खेबसे बयखौबो बरायनानै लानाय जाबाय रायजोफोर तो चेनेलावहाय फैफिनबावनाय जालायबाय गोदान मोनसे ब्लग लानानै तो दिनैनि ब्लगखौ आङो बेनिफ्रायनो आरम्भ खालामलांगोन आरोना जागायलांदिनि इन्टारेस्ट थानायफोरा नायनो हागोन थौदो बिदिब्ला जागायलांदिनि आङो दिनैहाय नैबे फुंबिलि समावनो नैबे भिडिअखौ शुट खालामनाय जादों जायफोरा फुंबिलि समाव नायसनबाय बा नायसनगोन बयनिसिमबो गुड मर्निं टु अल आरो जायफोरा गोजोन बेबायदिनो बेलासि समाव नुसनगोन बयनिसिमबो आफ्टारनुन इभिनिं तो आङो गिबियावनो जासिहरनाय थाखाबाय तो बिदिब्ला जागायलांदिनि इन्टारेस्टिं ब्लग लानानै आङो फैनाय जादों बे ब्लगावहाय आङो दिनै फंनैसो शेयार खालामनो सानदों आंनिफ्राय पार्सनेलि तो रायजोफोर आङो नैबे चेनेलावहाय बेबायदि खुनु बेलेग आपडेट्स बायदिसिना आंनियाव बेबायदि पलिटिक्सनिफ्राय लानानै बेबायदिनो बायदिसिना भिडिअसफोरा माब्लाबाबो नैबे चेनेलाव फैनाय नङा तो बायदि रोखोमनि आपडेट्सफोरा बेवहाय फैनाय नङा तो बेवहाय जास्ट आपडेट्स बेबायदि फैगोन आङो माब्लाबा बेबायदिनो बेरायनाय बाय चान्सआवहाय आरोना बेबायदि बेरायनाय ब्लग आरो बेजों लोगोसे बेबायदिनो आंनियावहाय फैगोन बांसिनै गार्डेन आरो बेबायदिनो आबाद बायदिसिना आरो लाइफस्टाइल भिडिअ बेबायदिनो ब्लगफोरा आंनियावहाय फैगोन आरोना तो इन्टारेस्ट थानायफ्रा नैबे भिडिअखौ नायनो हागोन आरो बे चेनेलखौ फल' खालामनो हागोन तो बिदिब्ला जागायलांदिनि आङो नोंथांमोननो खिन्थाखाबाय आङो दिनैबो एसे आङो नैबे फार्मिंखौ दिन्थिगोन तो जिथुनाखि ड्रेगन फ्रुइट्स आङो गोबां दिन्थिबोबाय थायो एक्चुअलि आङो माब्लानिफ्राय बेबायदि जागायजेननाय आरो माब्ला गायजेननाय दिनैसिम ना बेसेबां प्रफिट खालामनो हाखो तो मा आर्निं मार्केट माबायदि तो ए टु जेड नोंथांमोननो दिनैनि भिडिअआव आङो शेयार खालामलांगोन तो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ जागायलांदिनि आङो माबायदि माने स्टार्टिं खालामजेननायमोन तो फारसेनिफ्राय आङो शेयार खालामनो लादों आरोना थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे जागायलांदिनि माइफोराबो ओरैबायदि मोजां समायना जाबोबाय नै बेबायदि माने दै लाबाय माने निहिर फैहांबाय आरोना माइफोरावहाय तो बिराद बरिया नुखासै नै जा समायना नुखायोना तो बेयो माने फोथार गंसे बेबायदि आरो नै बरिया नुखायो गोथां जाबोजोबखाबाय नै नैबे जाबाय चक्लेट बरिया बेबो नै चक्लेटआ बेबायदि थायबाय आरोना जा मोजां नुखायोलै गिदिर गिदिरनो नै मायाबा गोमो जालांजोब्बाय आरोना दानिया फैदो आङो एसे मर्निं ब्रेकफास्ट खालामनानै लानोसै बेनो माने ब्लेक राइस आरो लाल साहा आरोना तो आङो बेखौ जानानै लादिनि एसे मर्निं ब्रेकफास्ट खालामबाय लोगोफोर टेस्टि आरोना तो ब्लेक राइस जाबाय आङो एसे फुङावनो अर्गेनिक ब्लेक राइस तो गावनो मावनाय आरोना तो लोगोफोर आङो एसे मर्निं ब्रेकफास्ट खालामखांबाय बोथोरा बिराद मोजां दिनै एसे थान्दा फैबायना नै दा बोथोरा सोलायनोसै आरो बोथोराबो एसे थान्दा जाबोहांसिगौ आरो अखाबो एसे ख्रेब ख्रेब हाबाय थादों दिनै बोथोराबो बिराद मोजां नङाब्ला एसे सान्दुं दुङोब्लानो बिराद गरम जायो आरोना फाइनालि लोगोफोर आं गार्डेनाव मोनफैबाय नोंथांमोननो एसे आङो शेयार खालामलांदिनि वाव नायदो नै गार्डेना बेनो जाथि जानानै दं बै नै आरो नै बिथिंजायबो दङ फिथाइ नै बेबायदिनो गोमोनबो दङ तो आरो दा गोदान ओंखारबोदों दै नोंथांमोननो आं एसे दिन्थिनि बेखौहाय नै बेबायदि रोदोमबोदों आरोना नै फैगासिनो दङ आरो नैबेहायबो नै तो बेबायदिनो माने गोदान फैबाय थायो आरो नैफोराव दंखायो अलरेडि नै बेबायदि बेहाय बेबायदि नै फिथाइ दङ आरोना नै ज्राव नै बेबायदि नुखायो आरो बरिया समायना नुयो नायदो नैबेयाव नै मोनसे फैगासिनो गोदान माने ओंखारबोगासिनो बेबायदिनो रोदोमबोगासिनो दं आरोना बैनो तो नै बिथिंबो दङ नै बेबायदिनोसै आरो बिथिं सिगांथिं बेबायदि दङ आरो
बे लाइनथिंजायबो फुरा दङ आरो बेबायदिनो बिबारफोर फैगासिनो बरिया बिबार जागोन बेबो आरो गोदान गोदान रोदोमदों दै नैबेयाव दं मोनसे नै थ' नैबे थमेनमेन जाहांबाय आरो नैबेहाय मोनसे बेबायदिनो नै थमेनमेन दङ नै वाव मोदोमफुल वाव जा थायखादों एक्सुवेलि ड्रेगना माबायदि रोदोमबोयो नै बिराद बरिया बिबारफ्रा नै बेबायदि सुमु सुमु गान्थियावनो फैलाजोबो आरोना नै बेयाव जाजोबगोन गासिबो फिथाइफ्रा माने बेबायदि नै बे एसे गिदिर गिदिर जादों दै बेयावबो दङ देरगोन माने एबारनियाहाय फिथाइया बेयावबो मोनसे नै जा बरिया रोदोमबोदों बेबो बिबार जाजोबसिगोन आरोना नै बेबायदिनोसै गार्डेनाहाय नै वाव बिथिं दंजोबो आरोना नै बेयावबो दङ नै गोदान गोदान मेल्ला फैगासिनो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आङो बारा गोलाव खालामबाय थानो सानासै आरोना थ' नोंथांमोननो एसे दिन्थिबाय थ' आरो दिनैनि ब्लगाव बे ड्रेगन फ्रुइट्सखौनो एसे दिन्थिलायबाय आरोना थ' एक्सुवेलि दानि आङो नोंथांमोननोहाय शेयार खालामलांदिनि माब्लानिफ्राय स्टार्ट खालामजेननायमोन थ' गोलाव दिन जाबाय बेबायदिनो 5 बोसोर बेबायदिनो जाबाय आरोना थ' 5 बोसोरसो जाबाय बारनोबो हागौ एसे थ' एक्सुवेलि माने बेबायदि खेबसेयावनो गोबां बेबायदि गायनाय जाखायाखैमोन आरोना आरो हाया बेबायदि माने बांद्राय गुवार नङा थ' बिनि थाखायनो गुसेब जायगाखाय माने फार्स्टआवहाय बेबायदिनो फांनै फांथामसोल'सो गायदोंमोन ओमफ्राय बेबायदिनो बोसोरसेसो बेयावनो थांबाय आरोना थाइजासे बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम बेबायदि उनावसो माने लासै लासै एसे बारायनानै होनाय जादों आरो खेबसेयावनो माने बुरजायै गायखायाखैमोन दा माने बेबायदि फ्रुइट्सफोराबो गोबां जाबाय आरो मोजां बिराद मोजां मार्केटबो बेबायदि दङ गैया नङा माने मालानो थोआ दा जिखिनि दङ बुंनो थाङोब्ला माने थोस्लाबा आरोना मबाइलावनो जोबो गासिबो माने फनावनो बेबायदि थ' फार्स्ट समाव जोंबो माने बेबायदि बांद्राय बुरजा गायाखैमोन आरोना एसेनिफ्रायनो फांसे फांनै फांथामनिफ्रायसो माने मोजां माथो बेबायदि आबादाहाय थ' बेखौ नुनानै बेबायदि माने बारायलांनाय जाबाय आरो दा एक्सुवेलि माबोरै मिथिनाय थ' आं एसे शेयार खालामलांदिनि फार्स्टआवहाय बेबायदिनो नुनो मोन्दों उदालगुरियावहाय थ' जोंनि खाथि जायो थ' उदालगुरियाव गोबां गिदिर गिदिर बागानफोर दङ थ' जोङो मिथिनो मोनखादों आरो मबाइलफोरावबो जोङो नुनो मोनो थ' बिनिफ्रायनो बेबायदि फुलिफोरखौ लाबोनानै एसे माने गायजेनदोंमोन आरोना थ' दिनैसिम बेसेबां आर्निं खालामनो हाखो आङो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ खिन्थागोन टटेलि दासिमबो माने फिथाइया दंबावो आङो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननो खिन्थागोन आरोना थ' बेसेबां आर्निं खालामनो हाखो फार्स्ट समावथ' नोङो बेबायदिनो 250 मोनो आरोना 250 220 ओमफ्राय नैबे लास्ट सिजोनाव दा बेबायदिनो 200सो मोनो आरो बेबायदि पार किल' थ' जोङो बयबो मिथिनो मोनखानाय आरो गोसोब्ला नोंथांमोना गायनो हायो आरो गोबांफोरानो गायखानाय थ' गोबांफोरा गायबाय आरो जोङो बेयावबो एसे बेबायदिनो बेस्थ' जानानै थानो हायो आरो गरफा गरनै आर्निंबो खालामनो हायो आरोना थ' बेसेखिनियानो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला एसे शेयार खालामनानै होदो भिडिअखौ उननि भिडिअआव आङो बेबायदिनो आरोबाव भेनिला गार्डेननि भिडिअ लानानै फैगोन थ' गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअआ बेसेखिनियानो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय